माइयाबो साफाखा ने साफा थिगानो दं रनजित ने रनजित औ रनजित साफालै माइया एम्फौ टेम्फौ जेबो गैया एकदम साफाखा हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आं दायो सासे आबादारिनि न'खराव दंफैयो थारमाने बिथाङा माने एकदम माने माइ फाननो थाखाय माने फुरा माइ रेडि खालामगासिनो दं आरो माने दायो माने सरकारा 816 थाखा रेट हिसाबै माने मनाव 816 थाखा रेट हिसाबै लागासिनो दं नालाय सरकारा जोंहा माने बिजनियावबो मोनसे पिपिसि सेन्टार दङ बाहायबो लागासिनो दङ आरो काजलगावआवबो मोनसे पिपिसि सेन्टार दङ बाहायबो लागासिनो दङ दा आं सासे आबादारिजों एसे सोंनाय फिननाय लागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनब्लाथाय लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आं दा बिथांनिफ्राय एसे डिटेल्स मिन्थिनानै लानोसै खारन बिथाङा माइ हैखांबायथ' माबायाव आरो पिपिसि सेन्टाराव दा बिथांनिफ्राय एसे सोंनाय फिननाय लानोसै आरोखि नोंथांनि नामा दैथुन मुसाहारि दैथुन मुसाहारि ना ओमफ्राय गामिया 1 नं बरलादांगुरि 1 नं बरलादांगुरि ना आच्छा बे नैबे दा माइ नुदोंना बे माइखौ नों ओरैनो अबाव लांनो नागिरदों बिजनियाव बिजनियाव ने बिजनियाव बे माइ लाखिग्रा माबायाव नामा गुदामाव नामा पिपिसि सेन्टाराव आरो ना आच्छा ओरैनो रेट हिसाबै बेसेबां मोनगासिनो दा महनसेयाव 816 थाखा 816 थाखा ने आच्छा नोंथाङा दाख्लैफोर हैखांबायमोन नामा बे हैखांबाय ओरैनो बेसेबां मन हैखांखो फार्स्टआव 130 मन हैदों ओमफ्राय सेकेन्डआव फार्स्टनिया हाबबाय फैसाया सेकेन्डनिया हाबाखै 70 मन हैबाय सेकेन्डआव 70 मन आरो ना ओमफ्राय गाबोन लांबावगोन गाबोन बेसेबां लांनो नागिरदों बेसेबांसो जागोनथाय 110 मन हैबावनांगौ 110 मनखौ 90 मन जागोनदां आच्छा आच्छा गाबोन 80 90 मनसो जागोन आरो ना आच्छा आच्छा सुगासिनो ओरैनो जेनेबा नोंथांमोना जिथुनाखि माने दा सेन्टार खुलिदों ना होमबा बिजनियाव बेखौ सेन्टार खुलिनाया मोजां जादों आरो ना मोजां जादों औ माने खाथि हिसाबै ना औ ओमफ्राय आबादारिफोरनि बेंटल गेरावबो दङ औ बेयाव एसे थाब हाबोनो जोबबा बेयाव लांनोसैलाय आच्छा आच्छा बेंटल गेटआवबो होमबा लांनायनि टारगेट दं आरो ना टारगेट दं आच्छा आच्छा थिगानो दङ ओरैनो खै बिगासो आबाद मावो नोंथाङा माइखौ आंथ' बिदिनो 15 बिगासो मावो 15 बिगासो मावखायो ने थिखा होयो औ आरो थिखाबो दङ थिखा दं आच्छा थिगानो दङ ओरैनो माइया मा माइ बियो रनजित गोजा ना रनजितआथ' दं बंगबन्धु दं आच्छा गासै भेराइटिनि माइ दं आरो ना आच्छा थिगानो दं बे ओरैनो लांनाया माजों लांगोन नों बेखौ माइखौ बलेर' पिकआप ने आच्छा आच्छा थिगानो दं गारि हमखाबाय होमबा गाबोन लांनांसिगौल' आरो ना दा बेलासियाव थिखांना दोनखागोन औ जिथुनाखि फार्स्टआव माने माइ हैनाय बिनि फैसाया हाब्बाय आरो ना पेमेन्टआ आच्छा थिगानो दं दे मोजां माने बिथाङा गाबोन माने बे माइखौ लांसिगोन आरो माने माबा बिजनियाव पिपिसि जिथुनाखि खुलिदों बाहाय लांसिगोन आरो बिथाङा अलरेडि खेबनै हैखांखाबायनो बिथाङा माइखौ ओमफ्राय पेमेन्टखौबो मोनबाय बिथाङा फार्स्टनिखौ दायो नै बेखौ गाबोन लांगोन बिथाङा सुगासिनो आरो नै एकदमबारे हारसिंनो आबादारि नायदो बिराद खस्थ' खालामदों बेसेरा बिथाङा नै फुरा बस्थायै बस्था दंखायो सुगासिनो आरो गाबोननि थाखाय फुरा गारि थुरि हमखाजोब्बाय जाहैदों गाबोन डाइरेक्ट लांसिगोन बिथाङा फुङावनो बिजनि पिपिसि माने जोंहा बुंनो थाङोब्ला माने बान्द'ब स्कुलनि खाथियावनो आरो बे सेन्टारा आबादारिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सुबिदा जादों आरो सरकारा बे खामानिखौ मावनाया 816 थाखा हिसाबै बिथांमोना दा रेटखौ मोनगासिनो दङ माने माइनि बेसेनाथ' गोबां खममोन नालाय आगोलाव दा बेखायनो सरकारा बे हिसाबै रेटखौ एसे बारायना होदों जाहाथे गासै आबादारिफ्रा एसे मुलाम्फा जानो हायो बिनि थाखायनो दा सोरबाफोर आबादारि बिथांमोना माइ फाननांगौ दङब्ला नोंथांमोना गावबा गाव खाथिनि पिपिसिआव थांनानै जगाजग लादो आरो एग्रिकालसार अफिसाव थांनानै जगाजग लाबानो जाबाय रेजिस्ट्रेसन खालामदो आरो माइ फाननायनि बेब'स्थाखौ नोंथांमोना खालामबानो जाबाय आरो ना पिपिसि सेन्टार खुलिनायनि थाखाय गोबां आबादारि बिथांमोनानो गभमेन्टखौ धन्यबाद होदों खारन बिथांमोना गोबां आबादारि बिथांमोनानो माने गोबां रेट मोननो हादों माइयाव खारन 816 रां हिसाबै बिथांमोना महनसेयाव मोननो हागासिनो दङ आरो गोबां आबादारिफ्रा मुलाम्फा जानो हानाय बायदि मोननानै बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो जों दा बिजनिनि माने पिपिसि सेन्टाराव दंफैयो माने माइ लाखिगासिनो आरो दायो नोंथांमोना नायदो बे बिजनि टाउननि आरो जों दायो सानैसो आबादारि बिथांमोनजोंबो एसे रायलायगोन गोबां दाब दाब जायगानिफ्रायनो आबादारि बिथांमोन फैनानै मा गामि मोनलाय
एक्चुअलि सार आंनि गामियाथ' बलांगुरियाव ओमफ्राय आं बिजनियावबो थायो औ ओमफ्राय आदसा बलांगुरि माने रेभिनिउ भिलेजआ दिमाजरा दिमाजरा सार ओरैनो बेसेबां लाबोदों दिनै माइखौ एक्चुअलि आं 25 मनल' लाबोदों दिनै ना एसे खम लाबोदों ना खम लाबोदों ओमफ्राय आगोलावथ' होखांबाय आगोल होखांबाय आदसा थिगानो दं दे ओमफ्रायथ' दा होनो गोनां मेला दंबावो आरो ना औ दंबावो सार थिगानो दं लासै लासै होबाय थादो लासै लासै ओमफ्राय काजलगाव पिपिसिआवबोथ' लांगोन नोंथाङा लांगोन सार थारैनो दा नैबे बिजनियाव होगासिनो आरो ने बिजाब होगासिनो थिगानो दं दा नोंथांमोना बे समाव नुगासिनो गोबां नै बस्था माइनि बस्था बिथांमोना गुबुन गुबुन माने खाथि खालानि गामिनिफ्राय फैनानै दायो PPC सेन्टाराव माइ जमा होफैगासिनो दं आरो बिथांमोना नै 816 करि रां हिसाबै बिथांमोना बेनिफिट मोनगोन महनसेयावनो आरो जायफोर बिथांमोना दासिमबो रेजिस्ट्रेसन खालामाखै नोंथांमोना जानानै आग्लायनाय माइखौ फाननो हागोन आरो PPC सेन्टाराव नोंथांमोना गोख्रैनो एग्रिकालसाराव जगाजग लानानै गावबा गाव रेजिस्ट्रेसनखौ खालामनानै जाहाथे लायो आं बेखौ खावलायहरनाय जाबाय आरो जाहाथे बेनिफिटखौ सरकारा जिथुनाखि गोबां मोनसे मोजां रेट हमना होदों जाहाथे बे रेटखौ नोंथांमोन बयबो बे सुबिदाखौ लानो हायो आं बेखौ मिजिंथिबाय ओरैनोलाय नोंथां नोंना मा नाम कमेन्ट मा लिरो कमेन्ट बसुमतारी ना गामिया सतमन'खसा ने आदसा नोंथाङा दि माइ लाबोदों नामा दिनै माइ लाबोदों ओरैनो खैमन जाखो नोंथांनिया आं जायखिया 70 पेकेट लाबोदोंमोन 70 पेकेट ने दा मिन्थिथ'वाखै आरो ना मिथिथ'वाखै सुखांबाय नामा सुखांबाय माने सुखाङाखै सुखांहां जानानै दंथ'यो आरो सुगासिनो आरो ना आदसा ओमफ्राय दिनैसो प्रथम नामा नोङो आङो खननै जाबाय माने दाख्लै खनसे बिसिबां 70 पेकेटानो लाबोदों आरो दाख्लै आदसा ओमफ्राय दिनै 70 पेकेट खेबनै जाबाय आरो ना खेबनै जाबाय आदसा बिनि आगोलाव थांनाय बारफ्रावबो होदोंमोन नामा थांनाय बाराव सेमोन गैया होनाय जायाखै आरो सिगाङावबो होनाय जायाखै आरो माने एबार फार्स्ट एबारनो प्रथम आरो ना एबारनो फार्स्ट आदसा थिगानो दं फार्स्ट होनाया बेसे गोबाव जाखो बाहाय लाबोनाया माने दाख्लै मंगलबारा खय थारिखमोन आं बावलायलांबाय बेखौ आदसा पेमेन्टखौ मोनथ'वाखै आरो ना मोनथ'वाखै आदसा लासै मोनगोन मोननायाथ' उनाव मोना औ मोनगोन 100% मोननायाथ' मोनखागोन सियर थिगानो दं दे ओमफ्राय लाबोबावगोन नामा नोंथाङा उनाव लाबोनाया आं एसे लाबोगोन आदसा बेसेबांसो दंबावो 50 मनसो लाबोनाय जाबाय 50 मनसो लाबोबावगोन ने आदसा थिगानो दं दे